आंनि मुङा प्रिन्स पेडेमारि आरो आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नर्थ जामफ्राबारि गामिनि सासे इयुथ आरो आं नैबे एथिना इन्स्टिटिउट अफ नार्सिंआव आं बिएससि नार्सिं पारसिउ खालामबाय थादों आरो आं थार्ड इयाराव देग्लाय एस ए जेनेरेल सेक्रेटारि जिएस महरै नोंथाङा मा बुंनो सानो बे इन्स्टिटिउटनि बागै माबायदि एस ए जिएस थ' आङो बे इन्स्टिटिउटनि सायाव आंनि पारसेपसना मोजाङानो जेरै जोंहा फरायनायजोंल' नङा नाथाय एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिस जिथु होनो बियो गासैबो मोजाङै सोलियो गासैथिंबो स्पर्ट्सखौ लानानै बा बेलेग कलेजाव इन्टार कलेजियेट बा बेलेगाव कम्पिटिशनफोराव जोंनि कलेजनिफ्राय लाङो आरो जोंहा गावनिनो क्लाब दङ एएफसि होननाय जिखौ जों रेजिस्टार खालामबाय उइकलि जोङो जेराव जों फुटबल बा क्रिकेट प्रिफार खालामो बेसि जोंनि नर्थ इस्टनि स्टुडेन्ट बहुत दंफायो आरो बर'फोर जायहा इन्टारेस्टेड बे फुटबल आरो क्रिकेटाव बाहागो लायो जेरै आरो फार्स्ट प्रिफार जोङो जोंनि गोजाननिफ्राय फैनाय जिथु आसामनिफ्राय फैनाय जोङो सानो साउथ इन्डियायाव फैदों साउथनि खाना जानाय लोंनाय होननानै नाथाय जों बे इन्स्टिटिउटआव जों जेरै मेक्सिमामा जोंनि नर्थ इस्टनिफ्राय जेरै जों जानायखौ प्रिपेयार खालामो जेरै जों स्टुडेन्ट्सनिफ्राय लायो जोङो फिडबेकखौ स्टुडेन्ट्सआ मेक्सिमामा मा जानो जोंनि नर्थ इस्टनिया बेखौ जों प्रिफार खालामो आरो बे कलेजा एन्टि रेगिं जेबो रेगिं सेगिं बिदि जाया जों गासैबो सिनियर बा जुनियर मोजाङै अनलायनानै थायो मोजाङै गोरोबलायनानै थायो आरो हस्टेल बा जोंहा गावनो हस्टेला एपार्टमेन्ट जोंनिया एपार्टमेन्टआव गासैबो मोजाङैनो आरो साफा आरो जोंनि मेनेजमेन्टआ मोजाङैनो मेनेज खालामलांगासिनो दङ दिनैसिम जेबो बिदि फांफुं जाथ'वाखै दिनैसिम आरो आसा खालामदों फिउचारावबो जाया बिदि होननानै आरो जानायबो नङा थ' बथ मेल एन्ड फिमेल गासिबो दंना क्लासाथ' जोंनिया बथ मेल एन्ड फिमेल मोनसे क्लासाव जेबो बिदि जेनेबा गासिबो मोजाङैनो दोङो मोनसे क्लासावनो एटेन्ड खालामो साप'ज फार्स्ट इयार बथ मेल एन्ड फिमेल बाट क्लासा सेपारेटल' जायो बिएससिया सेपारेट आरो जिएनएमआ सेपारेट क्लास जायो मेनलि आं दा सोंनो सानबावनाय बायदि नोंथाङा फिन खेब सोंबावगोन आं मा कर्स लादों आरो मा मेसेज होनो सानो जाय बर'फोर गथ'फोर माखासे स्कप मोनाखै नागिरनानै दिन्थिग्रा गैया लामा दिन्थिग्रा बिथांमोननि थाखाय मा मेसेज होनो सानो आरो मा कर्स मेनलि बेवहाय मोननो हागोन जोङो साप'ज जोंनि बर'फोर जों गोजान जायगायाव थायो आं मेसेजखौ आङो बिएससि थार्ड इयार नार्सिं पारसिउ खालामबाय थादों एथिना ग्रुप अफ इन्स्टिटिउसनाव बेंगलर जिथु जायगायाव आरो आं जिथु मेसेज होनो सानदों आंनिथिंफ्राय जे बेनो जोंनिया दानि जुगाव जोंनि गोबां सेंग्रा सिख्ला बा मस्टलि सेंग्राफोरानो गोबां गावनि हाई सेकेन्डारि उनाव आन्दायना बा स्कप गैयि जानानै दङ जोंनि जायगायाव बा ग्रेजुवेसन खालामनाबो खोब खमानो फार्दार स्टाडिस खालामो मेक्सिमामानो ड्रप जायो ग्रेजुवेसननि उनाव ओंखायनो जिथु जों नार्सिं खालामबोला दा साप'ज बिएससि नार्सिं खालामबा बा जिएनएम नार्सिं खालामबा जों रावबो दिनैसिम रावबो जनानै थायाखै बा प्राइभेटआव बा गभर्नमेन्ट बा एनआरएचएमआवनो जोङो मावनानै थायो रावबो जोंनि एरियायावबो बा गुबुन जायगायावबो जों ओरैनो जना थायाखै हाबा मोनथारो आरो फायदाया मानो जोंहा एब्रडाव हांनाया बिएससि नार्सिं खालामनायनि उनाव IELTS होननाय मोनसे एग्जाम दङ बा MOET बा लन्डनाव बा दुबाइफोराव बा फरेन कान्ट्रिसाव थांनो हानायनि मोनसे लामा जा जादों बे बिएससि नार्सिंनि उनाव बा पस्ट बिएससिनि उनाव जोंहा इजि वे टु गो एब्रड जोंहा बे लामाया इजिथ' आरो जियाव जोङो जेनेबा जोंनि आर्निंआ जोंनि एरियायावथ' जेनेबा मेक्स आर्निं खालामो खिन्थु आर्निं बा जोंनि स्कपआ गैजो आरो नार्सिंआव दा जोंनि मानसिफोरा सानो जि नार्सिं खालामबा बे बिजि थुनानैल' जाना थागोन बे नङा खिन्थु जोंहा बिनि बारगा गोबां स्कप दङ जेरै जोङो हस्पिटालनि हेड जाहैनो हायो जेरै जोङो MSc आरि खालामनानै जोङो BSc खालामखांनायनि उनाव डाइरेक्ट जोङो एसिस्टेन्ट टिचार बा टिचार जाहैनो हायो मोनसे कलेजाव जिखौ जोङो जिएनएमफोरखौ जोङो टिचिं खालामगोन आरो 5 इयार्सफोरनि उनाव जों 10 इयार्सनि उनाव जों प्रफेसर जाहैगोन BScनि
आरो जोङो बे BSc खौ फरायबाय थानानो जोङो फरायनायनि उनाव जोङो MSc बा फार्दार PhD बो खालामनो हागोन फार्दार स्टाडिज साप'ज रिसार्चफोरनि सायाव साप'ज माबा मोनसे टपिकनि सायाव रिसार्च खालामनो हागोन जों फार्दार स्टाडिज खालामनो हागोन जों PhD हालागै खालामनानै जोङो माबेबा कलेजनि प्रफेसर बा डाइरेक्ट प्रिन्सिपालफोर बायदि इजि स्कप आरो बेफोरनो स्कप दङ दा बर' यांस्टार्सफोर जायफ्रा स्कप बानायनानै दं बिथांमोननि थाखाय मा फोरमायनो सानो आङो जायफ्रा यांस्टार्स बर' युथफोर बिसोरखौ आं एनकारेज खालामनो सानदों जोंनि युथफोरखौ बा जोंनि बर'फोरखौ जों एनकारेज खालामनो सानदों बे मेडिकेल फिल्डआव बे मात्र बिजि थुनाय बे बा हस्पिटालाव मावनाय बेल' नङा बे मोनसे नार्सिंआ जाबाय मोनसे नबेल प्रफेसन गासैजोंबो हामजानाय जोङो न'खरनि मानसि बा गावनि गुबुन मानसिखौ जोङो बिसोरखौ केयार खालामनानै जों खुसि मोनो जेरै गासैजोंबो मोजां हामलाय जायो आं बेखौनो यांस्टारफोरखौ साजेस्ट खालामोदि जेसेबां हायो जों बे फिल्डआव हायनांगौ जोंनिया बिराद स्कप दङ बे फिल्डआव आरो जोङो जोंनि फिउचारखौ मोजां खालामनो हागोन आरो ब्राइट फिउचार होनना बुंनो हायो जेखौ जों जोंनि थाखाय ब्राइट फिउचार बेनोसै गोजोन्थों थेंक इउ